Takutay bukuk songno jatana phungka hamjafari ang idaning je social media o controversy nokmani noktui kisa kok sana moson takuro जों खरकजोंनि मोखांनि टिसुङाव जों नुबाय दङ किन्तु साक साकनिनो जों नुब्लाया जेमन रामायण कथमानि स्वयंवर सभाव द्रौपदीनो मानना बागै जे बादखंति सालायमानिहाय बयति सैमायानि मोनैलायो खरकजाति सैमायाखै दल गौथुमै मोनैलायो किन्तु जे मोनैनाय बबती सैमाया आरो केबसे तिसैमानाय करै अथच कायसाताय कायसानो मोनैलाय दंमाहाय जों जतसे बेथाया खरकजाताय खरकजानो कन्ट्रोभार्सि इंलाय उनखौलाय दंमाने बितर्कंलाय दंमाने जे जों समालोचनाव गोरोंलाय दंमाने बेलाय लासिमा सिसा तम लासिमा जिनिसर गैखादा जोंनि समाजनि शिक्षित बर' रंनि सागर आरो बयनिबो सारावनो नासिगनायला बैदफाबो हेके वादावालायला जेनिनो हा सेकनाय जेनिनि तंथकसा थक सेकनाय जेनिनि चाथाय सेकनाय जेनिनो अस्तित्वनो सेकमानाय जेनिनि शासन प्रशासननो सेगैनानाय जेनिनि राज्य सेकनाय थाङै दंनो अस्तित्वनि अधिकार याग्रोनाय बर'बे किसे कन्ट्रोभार्सि नायला बर'ब जोसो भायोलेसन खाय दङ इलिगेल सामुं खाय दङ पार्सलिटी खाय दङ जे खब फाइति कक साय दङ खरकसे बनो नरक चेलेन्ज रागिया दफा बाय दफाके ताई थाकलायलाया कायसाना ताई किसा दफा कायसानि बिसिंगो हंके किसा वानसुगै नायदि ताखुरो लासिखा नरगनो नुगो साक साकना वानसुगनाय मानि अनेक तिप्रासा बुखो खलक गया नरगनो नुगै अखलाय जाजक बायखे तिप्रासानि परिचय रेना फानो लासिजाक बायखे पाब्लिक र किसा वानसुगै नायदि शिक्षित साबना हम्मा जे बर'नि सागर शिक्षानि मान मर्यादा ज्ञान पुनफान गरै कायसा सेन्टेन्सनि मिनिं बुजिया बद शिक्षित बन शिक्षित हुआ बद बुद्धिजीवी बद राजनीतिविद नरक नायनायला पृथ्वीयाव सायसुं सायसुंनि गहक बुंना बागै काफ्रा लायनाय जात कायसा लायनाय बप्रानि दं आबरनो वानसुकै किसा साकनो लासिमानि दंमोन नंगना तामनो लासिउ हिंसायमालिया देनरो बेलाय वाना मासिंसा बेलाय नंनियाव बुखुग्रंनो सेवै सोलायलायै नंनि वानसुमारावनो सोलायलायै तामो खलायके सिनि थिनांनि हामारि फायनाय अस्तित्वनि ग्यारेन्टि फायनाय आबरंनो तै किसा वानसुकै कक सालायसिदि आसिगनो जतनो हामबाय।